BTC Secretariat Maukoliyaw Bodoland Sericulture Mission ni sayaw maubada khungfungdeng. Khulumbai Bodosani Studio ang Sangrila Najari. क'क्राझार सोहोरनि साखाथि बड'फा नोगोराव थानाय BTC सेक्रेटारियेट मावख'लिनि सावराय नब्लाङाव साननै 12 आरो 13 अक्ट'बरनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बड'लेण्ड सेरिकालचार मिशननि सायाव मावबादा खुंफुंनाय जायो। हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे सेरिकालचार बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो हादर आरो आसाम हादरसानि सेरिकालचार बिथोनगिरि फालांगिरि सेरिकालचारजों सोमोन्दो थानाय माखासे NGO लोगोसेनो गुबुन गुबुन गोजौ थाखोनि बिबानगिरिफोराबो हाबाफारियाव बाहागो लायो। हाबाफारियाव बाहागो लाना बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङाबो बिटिआर हालामाव सेरिकालचार आरो एरिनि बिथिङाव आरोबाव जौगाखां खालामनो थाखाय आरो हालामाव आथिखालाव 300 हेक्टर हायाव सेरिकालचारनि आबाद मावनांगौआव 200 हेक्टर हायावल' आबाद मावनाय जादों। बेखायनो बे मिशननि गेजेरजों गासैखौबो मावफुंना हालामनि रांखान्थि बिथिङाव आरोबाव जौगाखां होनो बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। बेनि अनगायैबो सेरिकालचार बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा हालामनि लाइमोनफोरखौ ओरैनो जिरायनानै थायालासे सेरिकालचारनि फारसे गोसो होना खामानि मावनो खावलायदों। मानोना बेनि गेजेरजोंबो रांखान्थि आरजिनो हायो होननानै बिथां बर'आ फोरमायो। কালচাৰ আৰু এৰি এই দুটাত এটা পজিশ্যন থকা এটা অঞ্চল আৰু এই অঞ্চলত আমি সেৰিকালচাৰটো আৰু বহুত ডেভেলপ কৰিব পাৰোঁ কাৰণ আমাৰ লেণ্ডটো ভেৰি সুইটেবল ফৰ সেৰিকালচাৰ। ইয়াত সেৰিকালচাৰটো ডেভেলপ কৰাৰ কাৰণে যিবিলাক গছ আমাক লাগে সেই কেশৰু চুম বিভিন্ন গছবিলাক আমাৰ অঞ্চলত খুব ভালকৈ আমি খেতি কৰিব পাৰোঁ। তো এই সেৰিকালচাৰটো আমাৰ GDP আমাৰ ইকনমিটো বহুত আগলৈ লৈ যাব পাৰে। তো এইকাৰণে যোৱা বছৰৰ পৰা আমি লাগি আছিলোঁ কি সেৰিকালচাৰটো কেনেকৈ আমি ঠিক কৰিব পৰা যায়। আমাৰ তাত প্ৰায় 300 হেক্টৰ মাটিত সেৰিকালচাৰ ফাৰ্মৰ কাৰণে আইডেণ্টিফাই কৰা আছে। ইয়াৰ ভিতৰত অনলি 200 হেক্টৰ মাটিতহে আমাৰ ফাৰ্মিং কৰা হৈছে। বাকী মোৰ দেন 100 হেক্টৰ মাটি এতিয়াও সেৰিকালচাৰৰ নামত প্ৰটেক্ট হৈ আছে কিন্তু তাত কাল্টিভেশ্যন হোৱা নাই। তো সেইটো কৰিবলৈ আমি এটা সেৰিকালচাৰ মিছন এটা আৰম্ভ কৰিছোঁ আৰু ইয়াৰ কাৰণে এই দুদিনীয়া ৱৰ্কশ্বপত আমাৰ যিমানখিনি বিষয়া আছে সবকো মাতা হৈছে। সেৰিকালচাৰৰ লগত জড়িত বিভিন্ন NGO বিভিন্ন অৰ্গেনাইজেশ্যনবিলাকক মাতা হৈছে আৰু সেই সকলে দুইদিনীয়া ৱৰ্কশ্বপত কেনেকৈ সেৰিকালচাৰটো ডেভেলপ কৰিব পাৰে মানে সইল টু ট্ৰি টু মানে সিল্কলৈকে এই গোটেই প্ৰচেছটো এই গোটেই প্ৰক্ৰিয়াটো কৰাৰ কাৰণে এই ৱৰ্কশ্বপটো লোৱা হৈছে। মই আশা কৰিছোঁ এই ৱৰ্কশ্বপৰ পিছত আমাৰ বডোলেণ্ডৰ যিখিনি সেৰিকালচাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ অফিচিয়েলছ এগ্ৰিকালচাৰ ডিপাৰ্টমেণ্ট আৰু PNRD য'ত PNRDটো বহুতখিনি IBS স্কিম হয় সেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ স্কিমবিলাক হয় তাত মানে সেৰিকালচাৰটো ল'ব পাৰে। তো এইখিনি এইটো মানে ৱৰ্কশ্বপৰ পিছত সকলো ষ্ট্ৰেংথেন হ'ব সকলো মানে এটা টেকনিকেলি অলপ সাউণ্ড হ'ব বুলি মই ভাবিছোঁ আৰু ইয়াৰ পিছত আমাৰ সেৰিকালচাৰটো বহুত আগুৱাই লৈ যাব পাৰে। বিটিআৰত যেহেতু সেৰিকালচাৰৰ বহুত স্কোপ আছে এই ক্ষেত্ৰত কেনেকৈ পদক্ষেপ গ্ৰহণ কৰিছে? সব বিটিআৰত এৰি আৰু চেৰি আৰু হেণ্ডলুম গোটেইকেইটাই বহুত স্কোপ আছে। মাজতে এটা সময় আহিছিলে কি আমি মেচিনৰ কাপোৰবিলাক বহুতখিনি চাহিদা পাইছিলে। এতিয়া লাহেকৈ আকৌ আমাৰ মানুহবিলাকে হেণ্ডলুমৰ কাপোৰবিলাক বিচৰা হৈছে। তো সেইকাৰণে ট্ৰেডিশ্যনেলি আমি যিহেতু হেণ্ডলুমত এক্সপাৰ্ট আৰু হেণ্ডলুমৰ লগতে কুকুনৰ কি কয় ৰেয়াৰিং যিটো আছে এৰি ৰেয়াৰিং বা চিল্কৰ মালবেৰী বা বিভিন্ন ৰেয়াৰিংবিলাক আমাৰ আগতে ট্ৰেডিশ্যনেলবিলাক চলি আছে। এইখিনি কৰাৰ কাৰণে বডোলেণ্ডটো যথেষ্ট স্কোপ আছে আৰু আমি ইণ্ডিয়াতে আমি এই ক্ষেত্ৰত লিডাৰ হ'ব পাৰোঁ অলপ যদি ভালকৈ টেকনিকেলি আমি কাম কৰিব পাৰোঁ আৰু ফাণ্ডিঙৰ অলপ প্ৰব্লেম আছে। ফাণ্ডিঙৰ প্ৰব্লেমখিনি যদি সলভ কৰিব পৰা যায় আমি ইণ্ডিয়াত এই ক্ষেত্ৰত আমি লিডাৰ হ'ব পাৰোঁ। ini हाबाफारि लानानै दिनैनिफ्राय एबा 12 आरो 13 अक्ट'बर जोंनि BTCL नि जि अडिट'रियाम हल बेवहाय जोङो हादरनाङारि एबा नेसनेल लेभेलनि जोङो सेरिकालचारनि सायाव सेमिनार लादों आरो बिसेसকৈ बाहाय जोङो जोंनि सेरिकालचारनि जिफोर साब डिभिजन लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेल आरो जोंनि CSD लेभेलनि जिफोर डिपार्टमेन्टनि जिफोर बिबानगिरिफोर दङ बिथांमोनखौ जोंनि सेरिकालचारखौ बोरै डेभेलप खालामनो हागोन सेरिकालचारखौ लानानै जों बोरै इकनमिक ग्रोथ खालामनो हागोन बेनि सायाव जोङो स्किम इमप्लिमेन्टेसन एबा फर्मुलेशननि
वर्कशप जों लानाय जादों आरो बेवहाय जोङो माखासे NGOsफोर माखासे बायार्सफोर माखासे प्रमटार्सफोर दस्रानिफ्राय लेंहरनाय जादों बिथांमोना फैदों लोगोसेयैनो माखासे हाबाफारिखौ बुजिनायनि थाखाय जायफोरा सेरिकालचारजों लोब्बा थानाय जोंनि BTC ओनसोलनि आबादारि होननानै बुङो सेरिकालचारनि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायनाय जादों आरो बिनिफ्राय जोङो मिजिंथिनो हायो गमामायैनो बे साननैनि जि हाबाफारि माखासे थिखानाय आयदानि सायाव बेखौ जुदि जोङो मोजाङै सावरायलायनानै खामानियाव जुदि बाहायोब्ला फैबाय थानाय समाव जोंनि BTC ओनसोलनि जे सेरिकालचार बे सेरिकालचारा जौगाखांगोन लोगोसे जोंनि रायजो राजाफ्रा रांखान्थियाव जौगाखांनायनि खाबुखौ मोनगोन बेनि थाखायनो जोङो मोजाङै मावनो थाखाय माखासे बिथांखि जोङो लानो नागिरदों जोङो मिशन हिसाबै जोङो लानो नागिरदों इरि मिशन जोंहा फोसावनाय दंखायो आरो सेरिकालचारनि मिशन जों दिनै लानो नागिरदों बेवहाय जोंहा BTC ओनसोलाव गासै 52टा फार्मसफोर दङ बेयाव मुगा फार्म आरो बेनि अनगायैबो गामिफ्राव माखासेया लाथा एम्फौ फिसिनानै फिथोबबो फानो आरो लाथा एम्फौखौबो फानो लोगोसे माखासेया इन्दि खुन्दुं लुनानै जिबो दानानै फानो दा बेखौ जोङो जौगाखांहोनो थाखाय जोंहा माखासे मिशन जोङो लानो नागिरदों आरो बे मिशनफोरखौ मोजाङै मावफुंनो थाखायनो नैबे साननैनि वर्कशपआ जोंहा गोनांथारमोन आरो बेनि थाखायनो जों बे साननैनि वर्कशपखौ लानाय जादों मार्केटिंनि सायावबो जोंहा बाहाय मानसि फैदों मार्केटिं एबा बाजार एबा फाननायनि थाखायबो माखासे जायगाजों जोङो फोनांजाबनायनि जोङो राहा खालामनो नागिरदों आरो जोंनि दाग्राफोरनि जि दानाय जि बा लुनाय खुन्दुं बेफोर जाहाथे मोजां गुननि जायो मोजां क्वालिटिनि जायो बेनि थाखायबो ट्रेनिंनि जोंहा बेबस्था खालामनाय जागोन बिसेसके गुबुन गुबुन जायगानि बाहाय प्रमटार्सफोर फैदों बायार्सफोर फैदों बिथांमोना फोरोंगोन बोरै मार्केटिंस खालामनांगौ बोरै डिजाइन खालामनांगौ बेफोरनि गासैबो हाबाफारिखौ बे हाबाफारियाव फोरोंनाय जागोन जोबोद गोनांथार आयदाया जाबाय युथ्स जिहेथु जोंहा बिटिआर ओनसोलाव गोबां युथ्सफोर दङ जायफ्रा दिनै माखासे साख्रि बाख्रि गैया लेखा फरायनानैबो बा माखासेया लेखा आदा ससेयाव गारो दा बेबायदिया माखासे बेयावबो जाया आं खावलायनो लुबैगोन सेरिकालचारनि सासे मावफुं सोद्रोमा हिसाबै सेरिकालचारजोंबो जोंहा रांखान्थि खामायनायनि राहा दङ खाबु दङ दिनै जोंनि इन्दि जिया वर्ल्ड क्लासनि सारा बुहुमावनो बाहायजायो जोंनि आर'नाइखौ जोङो GI खालामनो नागिरगासिनो दङ आरो जों इन्दिखौबो खालामबाय बा इन्दिखौबो खालामनायनि प्रसेसआव दङ दा बेखायनो जोंनि युथ्सफ्रा जाहाथे जोंनि BTC ओनसोलाव थानाय जि 52टा जा फार्मसफोर दङ बे फार्मसफ्राव बिथांमोना मुगा फिसिनो हायो आरो बे मुगा फिसिनानै फिथोबखौबो फाननानै रां खामायनायनि राहा दङ लोगोसे इन्दि एम्फौआ जोंहा ट्रेडिसनेलि फिसिबोदों बेखौबो जोङो फिसिनानै फाननो हायो ओंखायनो आं खावलायगोन लाइमोनफोरखौ जे जाहाथे बेखार थायालासिनो जायखिजाया खामानि मावनो हायो लोगोसे जोंनि एम्फौ फिसिनायनि खामानिखौबो मावलांनो हायो बिथांमोना जोंहा दंखायो BTCनिफ्राय सेरिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय 116 एबा 116 जननो जों होयो बोसोरफ्रोमबो 10,000 दा बेखायनो बेखिनि अनसुंथाया जथेस्थ' नङाब्लाबो जागायनो थाखाय हायो आरो बेखायनो एबाराव आङो मोनफ्रोमबो फार्माव मोनफा ग्रुप एबा हानजाजों खुलिनो होनाय जादों आरो बिथांमोनखौ ट्रेनिं होनानै बिथांमोननो मिनिमाम बे रांखान्थि अनसुंथाइखौ होनानै बिथांमोननि जि एम्फौ फिसिनायनि जागायनाय बे जागायनायखौ खालामनो थाखाय नाजानाय जादों है कि हम लोगों ने बहुत पहले ही ये रियलाइज़ किया है कि बोडोलैंड में एरी सिल्क का उत्पादन का एक बहुत बड़ा संभावना है। ऑलरेडी लोग कर रहे हैं, हर गांव में हर घर में उत्पादन होता है, लेकिन इसको किस तरीके से एक राष्ट्रीय स्टेज पर लाया जाए जिससे कि यहाँ के जो लोग परिवार हैं या जो भी ट्राइबल लोग लगे हुए हैं इसमें काम में उनको अधिक से अधिक मुनाफा मिल सके, लाभ मिल सके और जो इसका प्रोडक्ट है इसकी क्या क्वालिटी इंप्रूव करें, कैसे इसको दूसरे राज्यों में लाएं, किसी अंतर्राष्ट्रीय स्तर पर ले जाए, उन सब चीज़ों की आवश्यकता है। तो सेंट्रल सिल्क बोर्ड के माध्यम से पिछले 6-7 साल से मदद मिल रही है, काम भी अच्छा हुआ है BTC में, पर इसको और आगे बढ़ाने की अब एक ग्राउंड वर्क बन चुका है, प्लेटफॉर्म बन चुका है और इसमें दूसरे कई राज्य या विभाग जो है जैसे हैंडलूम है, MSME है, खादी है, एग्रीकल्चर है, फॉरेस्ट है, इन सब के जो तरह तरह के स्कीम है और उनकी जो ताकत है, उनकी जो स्ट्रेंथ है उसको हम लोग इसके साथ जोड़ना चाहते हैं ताकि इसका एक अच्छा परिणाम मिल सके। बोडोलैंड सिल्क बहुत ज़्यादा डिमांड, लोग उत्पादक हैं जो उत्पादन करते हैं उनको सही रेट मिलता नहीं है, वही चीज़ जो है सो बड़े बड़े बाज़ारों में बड़ी ऊंची कीमत पर मिलता है। तो उसमें बीच में बहुत से वैल्यू चेन में ट्रेडर्स और छोटे छोटे ट्रेडर्स हैं
उसकी जगह पर हम कैसे सबसे निचले व्यक्ति को सबसे टॉप में कनेक्ट कर सके, उसके लिए भी हमारे मार्केटिंग एक्सपर्ट लोग आज ये कार्यशाला में भाग ले रहे हैं। इसको जोड़ने का काम होगा जिससे कि उनको और लाभ मिल सके।